জন্ম জয়নগর এইচএস স্কুল বেড়াইনাইখা কতাল এমএলএ বিশ্বজিৎ কলন বেড়াইনাইমানি ইয়াগুলো রংনকনি তঙ্গরং দেরাজাক নংমাবাই বেড়াইনো খা খামজাগৈ ককসাকা 1950 হাই বিশ্ব জন্ম জয়নগর রংনক সংসাজাকমানি বিশ্বলাইমা বাই বাক্সা জন্ম জয়নগর রংনকনো কুচুক রংনক ব সুনামজাখা ফিয়া কাইসা কুচুক রংনকো তংনানি নাককমানি বেবাক মানি নকরৈ বিশ্বকলক রমৈ যাই খ্লাইজাগিয়া খাই নरै তনি যাক দাতি দাতি কুবনি কুচুক রংনক বাই বাক্সা শেব্রেনানি সানমুংনা রাখা রংনাইকল ফাংনি থানি সামুংরক সুবুং জায়গা খাই শিরিং তঙ্গলা খেনি পোশাকা বেলাই হামবাই সিনি মেডিয়া রকনো তিনি হাইনি হাই जों किसा स्कुल बिजित फाइलेका चिनब जन्म जयनगर हाई सेकेंडरी स्कुल ताबु एक्चुअली मो सान थाके बेलाय कसाम स्कुल चिरियां आम जायो 1942 स्कुल चेंजाक माने वानसुं नायदि चिनां एरियाव कयटा स्कुल दं आफरो माने भारत सादियाव दानाय सकानिसिम स्कुल दं ओंखाय तिनि फाइने फेगासं हाइने हो जागाव स्कुल तो आपग्रेड ओंखा ठीक आसे हाई सेकेंडरी ओंखा किन्तु आरो फाइनु फाइका स्कुल नि कोनो माने इनफ्रास्ट्राक्चार माने अलमोस्ट जिरो नि मानुस कारण एकटा हाई सेकेंडरी स्कुल न थाका काय बिनि कमन रूम तंना नांनाय बिनि स्टाफ रूम तंना नांनाय हेड मास्टर रूम आलादा तंना नांनाय ठीक बाबे बिनि इनफ्रास्ट्राक्चार गाहाम कारण जों नायनाय दि सान थाका चिनि एडिसि एरियाव महाय महाय कन्डिसन दं फायका तिनि जदि एडिसि आन्दानि फाटार जतगुला हाई सेकेंडरी स्कुल दङ न नुखना बिल्डिं 3 चाला 4 तला एकदम गाहाम खाम स्कुल आजको गाहाम फेसिलिटी मानो কিন্তু এডিসি এরিয়া যখন ফাই হাবাই হায়ার সেকেন্ডারি স্কুল পর্যন্ত দিনে নক নুখনাও জাগাবো তামন সানাयाव आं नुबाना सका स्कुलनि जे इनफ्रास्ट्राक्चार बिनि रूम बिनि टेबल फार्निचार कुन फन करि जों तामथिमन एक्चुअली जों आसले जों थान थाका के साइमन जे टोटल हो जागाबो आं तो मासाव बारबानो अ तिप्रा हाव सुदु तिप्रासनो डिप्राइभ खने बयनो सरकार चाव दं नाय मातो कारण जों नुगो जे जागाव तिप्रासनि फाटारो जेता नन तिप्रासा दङ आ जागा जतन बिल्डिं काहाम काहाम स्कुल टीचार गोबां नाय निनि ताम हने बनो स्कुल काहाम नाय दैनि व्यवस्था काहाम नाय किन्तु चिनो अ जन्म जयनगर स्कुल अ खुमुलुं बा आगरतला बिसालिया खुमुलुं मेन टाउन से हिनि मानो जंगबो जस्ट 1.5 किलोमीटर लामावसि अ कंडिशन खाके पारानि आमसायते बम हाय कंडिशन खा आर जों तेखे नुक फाइके अ जागावो जोंनि ब्लक नि हयते किछु रिपेयारिं रहरजा आर जे सामुं खाइ दङाबो बेलाय न्यूनतम सामुं एकदम जे सामुं ताम सानाय बनो बिनि सिलिं कुनु फान करै निनि 3 स्लाइजन तमान थिके स्लाइज गया इनका और कोनो इनफरमेशन करे जास्ट बियानि फाटान फाय तां फायका थांका अमहाइन कंडिशन रंगनगो 200 जना हाय रोंस्रोंनाय रक्तंगो रंगनगो 14 जना रोंफ्रोंनाय दंफानो इंग्लिश साबजेक्ट फोरोंनाय गरै हिनि शाखा रंगनकनि रोंफ्रोंनाय बखरक आबरो कारिबो रंगनकनि कुबुनि जोंजाल रखु शाखा एलाखाना हामबाय सिनि अ जन्मजयनगर एरियानि सिनि एमएलए सिनि स्कुल भिजिट खायका ब अलमोस्ट स्कुल नि बिसिंनि ताय फाटानि बेबाक न नायखा के जों बबाय स्कुल बाहायके काहामका चलिना हके ताम ताम तंगा नांगाबो तरकै जों सालायखा के आबन बिसिङाव कयेकटा उल्लेखযোग्য जों चिनि डिमान्ड जों बनो रखा अबरंनो ब नायखा ताय बिबेचना खालायनाय ताय अरनि जे सामसलि तंमानि अम दाक्ति दाक्ति पाइनान बागिनाय ताय अब क्वालिटी सामु गाहाम काना पाइथां हनैनाय बरनि जारा सामु खायनो कर्मकर्ता रगयबो सालायखा टीचर कयजन जो तंग 14 जन आबन बिसंगो जोंनि इंलिश टीचार गरै जों इंलिश टीचार माखा बेलायखाना हाम स्टुडेन्ट प्राय 200 दं कय स्ट्रीम हिमिनो ताय साइन्स बाय कमार्स संका तो गरै बे छात्रनि तुलनाय हिंगा अब साइन्स बा कमार्स खलंनानि मतन आमफ्राय स्टुडेन्ट ब आरो गरै दा ओम हायके नों मोनथिसे हदा हका सादा सालायके कारण टीचार गरैनि बागैनो आं टाइम टू टाइम सिन हाइरथि कक सालायो व्यवस्था खायदिनि आर एमने तो ताबो टीचार तो जत जागा शर्ट आबन बिसिङो न्यूनतम मासाफानो तंखे जों आबनो परिरि मानबा फिलाप खायमाना बाहाय आबन बागैनो आं बारे बारे नसिनि उर्दतन कर्तृपक्ष आनसाय गसुजार अफिसार तंनाय रगबाय मालायखा विशेषकै इंलिश टीचार बागैनाय खौरक सालाय जाखाथाय आबन कारिसिनि मोटामोटी आलका टीचारखौ सिंगल खाफान दङ आबन बागैनाय साफानो जों इंलिश टीचार दनो प्राइभेट होगो रंगनक बेराय नाइमानि यागुलो बेलबारी आरडी ब्लको थागै भिडिअ बाय मालेखा रंगनकनि देराजाक मांगफ्लिनो तिसय कक्लाम पोशाका ताई
ब्लॉक नि तंगरंग बो जंगजाल बाय कुपलुंग नो हिनी शाइमान मा बाय बसकांगो TTAADC आमचाइनि शित्रा मांगफ्ली बिशि बिशि रमय कासावै तंगमानो खिबि सुगुई रिथानि नांगकुकमानि तांबतां बाय सामुं तांनानि ककबसाका केबेंनाय बदलनि MLA बिश्वजित कलय एक्चुअली जों आं निजेबो इलेक्शन जेता जीडी फेमिलिया गुलो MLA मनिया गुलो दिस द फर्स्ट टाइम बेलबारि ब्लॉक जोंरो वीडियो एमालाय फेलेक्या कहानो डिस्कशन का जों नायोबनो चिनि फाइले दिनो चिनि ओ बेलबारि ब्लॉक नि जारा तिनि चिनि करक तामने जनगण रो जों बाहायके तैहा डेभलप खायलां थांमान जे जागाव राइट पर्सन राइट बेनिफिशियरी होननानै उन्थु अबन दिनै काहां कमास लाइमोन कारण कमा सुंनु जे कोनो समय न ब्लॉक नि होयते जेफोर बेनिफिशियरी सिलेक्शन खायना गलायो आफुरो खायनो चिनारो जे बरक आं गासिबो बारबार मासो अमन बिचिनि मेन थिं नि दङ जे बरक बुकुर मानो आ बरक खाय बिनिके खेतक करि जे बरक आनो सबागान मानो आ बरक मुरा जागे आमदि गोबांबा लिस्ट दङ चिनि थानि अबन तिनि चिन डिस्कशन दङ लायखा कमो स्पेशली बेले बेले के चिन बगै दुर्भाग्यजनक तामनि बगै हिमालय पॉलिटिक्स कालामनो बिसिन दासिलै अ जे बेनिफिशियरी सिलेक्ट खाय जों दिन मनो भिडियो सामना साका चिनो बेलबारि आमसाइनि बरक खरसा जतन जे बरक बेनिफिशियरी दं बरक राइट पर्सन राइट जागाव थाङै होननानै तो आर बिसि मनिटरिंग कमिटिनि हयते बिसिनि हयते अल लिस्ट नामजान तो अ ब्लॉक आसुगै कोनो व्यक्ति खरक जाना किन्तु बेनिफिशियरी लिस्ट नामे मांगला अबन तिनि कौशल आर जोंरो नुगो चिन बेलबारि आमसाइ बेलायखनो बैकवर्ड एरिया नि साइमानस तान बगै हिमालय चिनबो माबो बिसि बालगे कदाल ब्लॉक के इंफ्रास्ट्रक्चर एमन कोनो गरिखो तिनि जिन वीडियो साहेब खुद मासाका अ बेलबारि ब्लॉक हयतो तिनि सफिशिएंट स्टाफ बिनि तामने बनो इंजिनियरिंग स्टाफ ठीक करि माने शॉर्टेज दं गोबांमा स्टाफ दङ जागा मल्टिपल स्टाफ शॉर्टेज बेबन शॉर्टेज ओंखाय बिल्डिं तांगैमा बाय स्कुल ब्लॉक आसा आसल माबाय तो सफिशिएंट या आमबाय तिनि कक सालायका आं मनो साकाय ससेनि काबरनो जों मान्थलि बाय सेसे साकापनो लाइन डिपार्टमेंट बाय जों जागाव जों चिनि मीटिंग आसुनाय जे मीटिंग चिनि आमसिनि बर बेनिफिट ननि बगै आमसिनि दुखरनि काहाम ननि बगै दै थेके शुरू खाय गमा दङ ताबसिनो ब्रिज सलिं नाङै दङ खायजेगे जे बरक तिनि जाव गमा चिनि ब्रिज फुट ब्रिज नाङै दं करै ओंखाय अ तिब्रासे एरिया ओंखायनो एडिसि एरिया निंखायनो आलादा चित्र होय थां गबनो तिनि सालायका भिडियो तिनि टाइचिनारो फाइसल को चिनि जतो चिनि नेतारो चिनि 10 रुम दङ चिनि बाइचेयरमेन दङ चिनि चेयरमेन जुनाल चेयरमेन अब दंफायो जतो चिनि लिडार दंफायो जों गबनो आगामी दिन हायनो एसे गाहाम काय स्मुथ रानिं खानेन बगै जों भिडियो साइडनि जों कॉपरेशन नांगौ सालायकेसो ओंखाय जों जतो किसु जेसे मानसा आं बरन जे तमानि नाखाय विधानसभा दिसानाय कारण आनि टाकाजला विधानसभा केन्द्र दुइटा खुबुलुंनि हामारिनि ककथुम बिउरो रिपोर्ट खुबुय।